खुलुमबाय गासैखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ ओमफ्राय जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै मिस्टारजों आंजों माबा आमाइनि फिसाजोनि हाबा गाबोनहाय बेनि दिनैहाय जोंहा एडभान्स थांनानै थाहैग्रोनांगौनो ओमफ्राय जों ओंखारबोबाय न'निफ्राय ओंखारनायावथ' आङो भिडिअ लानो हायाखिसै ओमफ्राय नै लामा ससे फैनानै आं लाफैबाय होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ जा टार्निं दङ ना बावबायमोन आं बे लामाखौ दासो गोसोआव फैफिनजोब्बायनो सफैबाय नै हिनजाव गोदाना गाबोन ने ओंख्रिजों नै आंहा दख'ना मोनगानबावबायसो बिब'नि gwdana नाय र' हाबा बायदिखौ मोनाखै आङो नोंलाय हिनजाव गोदान बायदिखौनो मोनाखै आं गावखौनो गाव न'आव थानायखाय माबायदि मोनदों हाबा जानो नागिरनानै आंनि हाबा ना मा जेबो थालानो गैया हिनजाव गोदान बायदिखौ मोनाखिसै आङो गुबैया दहाय फैग्रोमोन आंखौ खुलुमबावो नामा बेबो सिनाया आंबो सिनाया ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नालाय ओमफ्राय बिगुमैयानो आंखौसो खुलुमबावबाय जा मिनिथावखा गोजांबाय आङो सुइटार गाननोसै बायहेरायाव ओंखारहैनोसै एसे आलासिफोर फैदोंना फैया नायनोसै सासेया नै ब्लग बानायगासिनो दंबावोसो ब्लगार आब' नोंनि चेनेला खोन्थाफिनदो दे ब्लगानो जमा जाजोब्बाय आंना बिब' बिनानावफ्रा दिनै हाबायाव लोगो मोनजोबथारबाय नै बिबाजै लावदिया ओरैहाय लाजिदों बानायगासिनो दं नै दाबो जाजोबाखै बानायगासिनो दङ नै दासो मोसानायनि माबा फार्स्ट खामानि मावनानैनो सेसावहाय खेबमादोंसो आङो स्ट्रिटाराव दा नुहुरबा बागदावलायगोन बियो बिबार हादों नै दासो गाबोननि थाखाय गाबोनहाय उन्दैफोरखौ दैहोनो थाखाय हागासिनो नै ओइ मा नामलै नोंना खोन्थाद' बिबार हादों नै बिब'फोर बिनानावफोर बिबार हालादों सिख्लाफ्रा गोसो होनानै सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन जोंखौहाय हाबानि बिबार अर्डार खालामनो अर्डार ओरै टेबोल बुलाय हरदोंब्रा नोङो अर्डार बिबार हागासिनो नै गाबोननि थाखाय हादों गैया नै प्लास्टिक गारलायबावबायसो आखाइयाव मैला नांजानो गिनानै सिख्लाफ्रानो गिबावाखै नामा बेहाय गिनानै उनाव प्लास्टिक गानबावबाय मैला जाजानो गिनानै सिस्टि आयै नायनो मेहेन्दिया देखायद' मानो लाजिनांगौ देखायद' बेंगलारि ओइ देखायदो खिने आखाइयाव नै मालाय प्लास्टिक गानलायबावबाय सिख्लाफ्रासो गिबावाखै मैला नांजानो दाबो साजायखाङाखैनो नै गेटआ दाबो जाजोबाखैनो जों थफ्ला लाना खारनोसै नै माहायबा आंनि आब'आ नै बेंगलाव हाबा जाहैदों लाजिनो नुजानो माथो सिलाय लाखा नोंलाय
थफ्ला लानानै थांगासिनो नै बैयावहाय बै न'आव थांनो नागिरदों बनि आबैया थैबायना दिनैहाय माबामोन ना सारा मानसिफ्रा जायाखै औ 12थायावहाय ओमफ्राय नै दासो फैलाजोब्बाय बाजैया गावखौ इउटुबाव होनो थिनदों मोसागोखै नोंनि बडि फिगारजों मोसागोखा दिनै नों लामानि गेटआ नै दाबो कमप्लिटानो जायाखै मा नेदों नोंसोरो लास्ट उइक नामा सियार लादों नै महिलाफ्रा आयु ओरै ओंखाम संदों ओरै मैगं हादों दासो बानायगासिनो दङ नै हाय हुल्ला हुलुस थुलुस फोसाबगासिनो दङ कमप्लिट जाबाय नै साजायनाया ओइ मा ओंख्रि ओमफ्राय मोनानि ओंखाम जाबाय नै सामी जाद'